बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ मैया थांनाय 8 मार्च समबार खालि 31 नं सिडली बियाबाव बिपिएफ दोलोआ गिबि खेबनि थाखाय मटर साइकेल हानजा सुरदों। बे मटर साइकेल हानजा सुरनायाव आसामनि WPT आरो दावबाय बिफाननि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा गावनो मटर साइकेल सालायना हानजा सुरनायखौ बेखेवना होयो। बे हानजा सुरनाया चिरां जिल्ला बिपिएफ दोलोनि मावख'निफ्राय जागायनानै सापागुरि, भबानिपुर, आमगुरि, खयला-मयला, आमटेका, मालिबिथा, मोनाबिलि, आम्बारि, हाथिसा, दादगारि, देवस्रि, सान्तिपुर, खुंग्रिं, रुनिकाटा, गुरुबासा, चम्पाबती, मुराबारि, कालिफुख्रि, सालाकाथि, दलमारा, बासुगाव, गयबारि, रनसायथाम आरो बांगालदबायाव थुंगेनायखौ नुनो मोन्दों। बे बाइक रेलियाव बाहागो लानानै मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बुङो दि बे हानजा सुरनाया बिपिएफ दोलोनि जानानै बिसायख'थियाव रायजो राजाफोरनिफ्राय बोर बिनायजों लोगोसे हेफाजाब नागिरनाय होननानै। लोगोसे जानो गोनां बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ ज' जानाय महाजोतआनो देरहागोन होननानैबो बुंथियो मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मैया थांनाय 8 मार्च समबार खालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर ओनसोलनि VCDC चेयारमेनखौ रायजोफोरजों जेबो सावरायालासिनो गायसंना होनायखौ रायजो राजाफोरा गनायना लाया आरो थाबैनो रायजो राजाफोरजों सावरायनानै दानानै होनांगौ होननानै खुद्रिसारदों श्रीरामपुर बाजार साखाथियाव थानाय मोनसे क्लाबनि लांगोनायाव। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव भट मोननांगौनि खाथिराव 3 नं श्रीरामपुर बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनि जानानै देरहासार जालांनाय सजल कुमार सिंहआ देहा फाहामसालि खुलिना होगोन होनना खोथा होदोंमोन आरो लाइमोनफोरनो थांना थानायनि राहा खालामना होगोन बायदि बायदि खोथा बुंनानै रायजोफोरनिफ्राय भट लानो हादोंमोन होननानैबो बुंथियो रायजोफोरा। नाथाय देरहाखांनायनि उनावबो दासिमबो रायजो राजाफोरजों जेबोखौनो सावरायफैयाखै आरो VCDC चेयारमेनखौबो रायजो राजाफोरजों सावरायालासिनो गायसंदों होनना फोरमायो ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिथांनि बेबायदि हाबा मावनायखौ रायजोफोरा मालाबाबो गनायना लानो हाया आरो बेखौ थाबैनो रायजोफोरजों सावरायना सुफुंना होआबा बिनि फिननायखौ फैगौ बिधानसभा बिसायख'थियावसो होगोन होनना हुमखि होबावो रायजो राजाफोरा। थामथियाव बिटिआर सरकारा खामानि मावनायनि थांखि लाबाय। आइजो माहारिनि सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ होना खामानि मावनायाव मदद होगोन आरो जायफोर आइजोफोरा बन फानना जादों, फिथा फानना जादों आरो खमला फानना जाग्राफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो मानगोनां प्रमद बर' बिथाङा। ब्रैथियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटल फरायसालिमा मुलुगनां आइजो सान फालिथाय हाबाफारि लानायजों लोगोसे आथिखालाव समाजाव सोलोंथाइ, समाज रांखान्थि आरो राजखान्थि फारसे बर' आइजोफोरनि मोगा-मोगि जानांनाय थासारि आरो बेखौ सुस्रांनायनि राहा बे आयदाखौ लानानै मैया थांनाय 8 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादा गिदिर मुलुगनां आइजो सान मेलखौ मेहेरगोनाङै खुंफुंलांदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गोरोबथानि उनावबो बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो हानाय नुनो मोनाखै। जाय बिजाथिया रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन एबा जेंनाखौ सुस्रांनो हागोन बेखौसो नायबिजिरनानै बिजाथि महरै फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव दैथायहरगोन होनना फोरमायो। बाथियाव आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोआ मोननै बियाबनि थाखाय बिजाथिनि मुं फोसावबाय। 69 नं अदालगुरि बियाबाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ आरो 70 नं मासबाद बियाबाव रतेन्द्र दैमारी बिथांखौ। दथियाव गोलाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि आरो गोदानै दाजानाय रायजर दलनि आफादगिरि अखिल गगैया बिजाथिलाइ गथायबाय। बिथाङा शिबसागर आरो मरान बियाबनिफ्राय बिजाथि महरै गसंगोन। गंनै बियाबनि थाखाय बिथाङा मैया थांनाय 8 मार्च समबार खालि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि सुपारिनटेन्डेन्ट अभिजित शर्मानि गेजेरजों रिटार्निं अफिसारनिसिम बिजाथिलाइ गथायो। स्निथियाव बिसायख'थियाव भट होनायनि थाखाय रायजोफोरनि गेजेराव सांग्रांथि होनायनि थांखिजों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारीखौ ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै बाक्सा जिल्ला खुंथायाव थिसननाय जायो।
बेजों लोगोसेनो भट होगिरि रायजोफोरखौ सांग्रांथि लाखिनो थाखाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुनबाय दं होननानै फोरमायथियो ब्रेन्ड एम्बासाडर हेलेना दैमारि बिथाङा। बर' आरो असमिया रावजों दिहुनजानो गोनां बे सांग्रांथि भिडिअखौ खौरां बिजोंनि जोहै फोसावनो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो भट होगिरि रायजो राजाफोरखौ उदाङै भट होनानै गावनि मोन्थाइखौ लानो थाखाय खावलायदों। ब्रेन्ड एम्बासाडर हेलेना दैमारि बिथांजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि उफ्रा बेंगिरि सन्जीब शर्मा आरो बाक्सा जिल्ला बेंखनारि मावख'नि फोनांजाब मावख'गिरि मनुज तलियाबो रायजोफोरखौ भट होनो थाखाय आवगायबोनो खावलायदों। 9थियाव कंग्रेसनि गागि दैदेनगिरि दुर्गा दास बर'आ कंग्रेस नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबबाय। बेजों लोगोसे फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव खलायगाव बियाबनिफ्राय बिपिएफ हान्जानि बिजाथि महरै टिकेट मोनबाय। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।